हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै UPPL पार्टिनि आइजो गांखंनि दैदेनगिरि एबा लिडार्स बिना गयारि बिथांनि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। बिथाङा सिगां पावाराव फैयैनि सिगां गामि गामि थांनानै गोबां गिदिर गिदिर कमिटमेन्ट होदोंमोन आरो इन्सुरेन्स होदोंमोन। इलेक्सन केम्पिंनि टाइमाव, बिसायख'थिनि समाव जुदि UPPL पार्टिया पावाराव फैयोब्ला बे 5 बोसोरनि गेजेराव, उइदिन 5 इयार्स, बे 5 बोसोरनि गेजेराव बयबो समान मोनथाय मोनगोन, आइजो माहारिया समान मोनथाय मोनगोन हो, बेफोरबायदि गोबां कमिटमेन्ट समायखिरा लादोंमोन। नाथाय बोसोरसेयाबो थांबाय, बोसोरनैयाबो थांबाय, बोसोरथामाबो थांबाय, बोसोरब्रै थांबाय रायजो राजाफोर, नाथाय UPPL पार्टिनि सरखारानो जोबलायलायनोसै। दिनैसिमबो गामि ओनसोलाव रायजो जानाय गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफ्रा एबा आइजो माहारिफ्रा दिनैसिमबो जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन, जेरैबायदि समायखिरा लादोंमोन, दिनै बिना गयारिया आइजो माहारिनो जेरैबायदि समायखिरा होदोंमोन एबा प्रतिश्रुति होदोंमोन, बेखौ दिनै साक्सेसफुल खालामनो हायाखै। जायनि थाखाय जोंनि BTC ओनसोलनि आइजो माहारिफ्रा दिनै दुखु मोनदों। UPPL सरखारखौ फैबाय थानाय समाव बिदाय होनांगौ होननानै दिनै जोंनि आइजो माहारिफ्रा एबा गोरिब गुन्द्रा दुखुथिया बिमा माहारिफ्रा दिनै समायखिरा लाबाय। मानोना बे खोथाया आं बुंनाय नङा, फैबाय थानाय BTC इलेक्सनाव BPF पार्टिखौ सापर्ट खालामगोन होननानै जोंनि रायजो राजाफ्रा एबा आइजो माहारिफ्रा समायखिरा लाबाय एबा प्रमिस लाबाय। मानोना बिथांमोना जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन, सरकाराव फैयोबा ओरैबायदि होगोन हो, सोरबा बिमाया जुदि बेफार फालांगि खालामनानै जानायनि सुबिदा एबा सरखारनि अनसुंथाइ जुदि मोनाखैब्ला जोङो गामि गामि थांनानै खबर लाहैगोन हो, बुंदोंना बुङाखैमोन रायजो राजाफोर? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। दिनै सरखारानो जोबनायलायनोसै आरो सोरबा बिमानि फिसाया जुदि खाथा कलम बायनो हायाखैब्ला बा माबा मोनसे उसुबिदा जादोंब्ला जोंनो इनफरमेसन हरोबानो जोङो बे जायगायाव थांनानै जों रिभिउ खालामगोन, आल'सना खालामनानै एबा डिसकास खालामनानै जों राङारि अनसुंथाइ एबा सुबिदाखौ होगोन होननानै बिथांमोना कमिटमेन्ट लादोंमोन एबा समायखिरा लाबोदोंमोन। दिनै 4 बोसोर जाबाय, बिथांमोना दिनै मावफुंनो हायाखै। बियो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा। पलिटिक्स खालामनानै जोंनि रायजो राजाफोरखौ दिनै थगायबाय। बिथांमोना जेरैबायदि समायखिरा लादोंमोन, गासिबो नंखाय जाजोब्बाय, दिनै मिसाजोब। ग्रेजुवेलि जों नुनो मोनबाय बिथांमोननि जि समायखिरा लानाय गासिबो नंखाय। रायजो राजाफोर, ओंखायनो सांग्रां जादो। आरो बिना गयारि बिथाङा बुंदोंमोन, पावाराव फैनानै जुदि जों नायसनबायाबा एबा गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफोरखौ पावाराव फैबायबायनानै जुदि नायसनबायाबा आंखौ साव हो, सावथुलाबायनानै थैथारदों, सुनि फाफि माबा माबि what ever etcetera, बेफोरबायदि गोबां खोथाखौ बिथाङा बुंनानै लादोंमोन। दिनै नोंथाङा गोसोआव दंना, इलेक्सननि टाइमाव एबा बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो, आइजो माहारिफोरनो जेरैबायदि प्रतिश्रुति होबोदोंमोन, दिनै नोंथाङा मानो बावगारलांखो? दिनै मानो गामि गामि हाबनानै सोर आइजो माहारिफ्रा दुखु खस्थ' जारला सहायनांनानै दङ हो, सोर ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै हो, सोर बिमानि गथ'आ स्कुल कलेजाव थांनो हादों ना हायाखै, खाथा फावथेन बायनायाव माबाफोर उसुबिदा जादों नामा, बेखौ नोंथाङा दिनै मानो खबर लायाखै? UPPLआ रायजो राजानि गोरिब गुन्द्रानि सरखार होननानै बुंनाया, बिना गयारि, दिनै नोंथाङालाय मानोथो दिनै मानो इनिसियेटिभ लानो हायाखिसै? बेनोमोन नामा नोंथांनि प्रमिसा हो? ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ। बे भिडिअनि गेजेरजों आं जोंनि रायजो राजाफोरखौ एबा आइजो माहारिफोरखौ आं गुरैयै खावलायो, प्लिज काइन्डलि अन्नानै UPPL पार्टिनि जि खोथा बुंनाय गासिबो मिसा जाबाय। दिनै नुखाबाय, खोनाखाबाय मेगनजों नोंथांमोना। ओंखायनो फैबाय थानाय समाव सांग्रां जानांगौ, सिदा खोथा रायजो राजाफोर। मानोना बिथांमोना जेरैबायदि बर' जाथिनि खामानि मावनायनि खोथा बुंदोंमोन, आइजो माहारिफोरनो ओरैबायदि होगोन, ओरैबायदि होगोन होनना बिथांमोना गोबां खोथा बुंबोदोंमोन, नाथाय जों नुनो मोनाखै। बिथांमोननि जि खोथा बुंनाय दिनै मोगथां महरजों नुनो मोनाखै। बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो आनसाक्सेसफुल। मोनसेबो फोथायजाया, आनबिलिभेबोल। रायजो राजाफोर, स' रायजोफ्रा सांग्रां जादो। इलेक्सनाबो बारा गोबाव गैला, मानोना बिटिसिया जेरैबायदि पावार दंमोन, बेबायदि पावार गैला। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेरैबायदि जौगानांगौमोन, जौगायाखै, इमप्लिमेन्टबो जायाखै। बिथांमोननि जि मटिभ्स एबा थांखि, अनलि हाग्रामा महिलारि बिथांनि गादिखौ सेख'नानै प्रमद बर'आ चिफ जानाय आरो बिना गयारिमोनहा थाखा फैसा खामायनायल'मोन। दिनै प्रुफ जाबाय, रायजो राजाफोर। दिनै बिथांमोना गोरिब गुन्द्रा दुखुथिया रायजो जानाय बिमा माहारि एबा आइजो माहारिफोरखौ नायसननायनि बिथांमोना सम गैया, टाइम गैया। ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जादों। फैबाय थानाय समाव इउपिपिएल पार्टिखौ बिदाय होनांगौ, रायजो राजाफोर। Thank you.